गिबियावनो बयखौबो आंनि चेनेलाव बरायनानै लाग्रोबाय। आंनि चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो जाहाथे सानफ्रोमबोनि खौरांखौ मोननो हायो। दासिमनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। गारि मटर सालायग्रा सुबुंफोरनि थाखाय मिथिनो गोनां खौरां। हान्थामेला बिफाना गारि मटर सालायग्राफोरनि थाखाय मोनसे सुबिदा लानानै फैदों। हान्थामेला बिफाना 1 मेनिफ्राय 28 मेसिम मोनसे जर'खा रायजोआरि सिबिथाय हाबाफारि जागायदों। बे बारनिफ्राय नोंथांमोना न'आव थानानैनो हान्थामेला बिफाननि गोनां जानाय खामानिफोरखौ मावनानै लानो हागोन, जेरै इन्सुरेन्स, फिटनेस, पारमिट, पलुसन गासैखौबो न'निफ्रायनो खालामनो हागोन। बेनि थाखाय हान्थामेला बिफाना फन नाम्बार फोसावनानै होखादों। नोंथांनि फन खालामनायाव हान्थामेला बिफाननि हान्जाया नोंथांनि न'आव थांनानै बैफोर गासै खामानिफोरखौ मावनानै होगोन। बेनि थाखाय हान्थामेला बिफाना मोनब्रै फन नाम्बार फोसावनानै होदों। बेफोर जाबाय 9577992153, 8011333013, 882227555738 आरो 9127206803। डिफेन्सआव साख्रि मावनो गोसो गुदुं लाइमोनफोरनि थाखाय मोजां खौरां। भारतारि रौनिया बिफानाव साख्रि मावनानै आजिरा मोननाय बिथांमोना लाइमोनफोरनि थाखाय मोनसे मोजां खाबु लानानै फैदों। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय खासियाबारि आमलाइगुरि गेलेग्रा फोथाराव आसाम फिजिकेल एकाडेमि मुंनि मोनसे फसंथान खुलिनाय जादों। बे एकाडेमियाव डिफेन्सनि थाखाय गोनां जानाय रिटेन एन्ड फिजिकेलनि सायाव फोरोंथाय होनाय जागोन। गोसो गुदुं लाइमोनफोरा फोसावनाय नाम्बार 600176900055 आरो 9678084414 आव जगाजग खालामनानै मुं थिसननो हागोन। बिटिआर सरकारनि सोलोंथाइ बिफाननिफ्राय 18 मे खालारखौ बर' बिजों सान महरै फालिनो फोसावदों। बर' रावखौ सोलोंथाइनि बिजों महरै थिसननाय सान 18 मे 2024 अक्ट'खौ बर' बिजों सान महरै बड'लेण्ड हायुंआरि गौथुमा सोरखारि मावखुलि आरो सोलोंथाइ फसंथानफोराव जेबो गोहोम खोख्लैयालासेनो बिटिसिनि गासिबो गथायजानाय बिफानफोराव बर' बिजों सानखौ फालिनो बिथोन होनाय जादों। सिक्किमनि ट्रान्सपर्ट बिफाना 2024 मायथाइनि 25 मेनिफ्राय गासै सिक्किमावनो आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्स एबा एआइजों सामलायजानाय ट्रेफिक मेनेजमेन्ट सिस्टेम जागायनो थांखि लानायखौ फोसावदों। भारतनि माखासे सोलोंथाइ फसंथानफोरखौ माखासे सान सिगांनिफ्राय हुमखि होनाय खौरांखौ खोनानो मोनबाय थादों। बेबादिनो दिल्ली आरो गुजरातनि माखासे सोलोंथाइ फसंथानफोरखौ बमा होनायनि हुमखि हरनायखौ मिथिनो मोन्दोंमोन। बेनि उनाव दायो कानपुरनि गंजी फरायसालिफोरखौ बमाजों गाग्लोबनायनि मोनसे हुमखि होनायखौ मिथिनो मोन्दों। मिथिनो मोननाय बायदिब्ला इमेलनि गेजेरजों हुमखि होग्रा इमेलफोरनि सार्भारआ रासियानि। मा जाहोननि थाखाय भारतनि फरायसालि आरो हस्पिटालफोरखौ गाग्लोबनो हुमखि होदों बेखौ दासिमबो मिथिनो मोननाय जायाखै। भारतनि फुटबल हान्जानि केप्तेन सुनील छेत्रीया मुलुगनां फुटबल गेलेनायनिफ्राय आजिरा लानो फोसावबाय। सुनील छेत्रीया बुहुमनि मादावनो थामथि बांसिन गल सोनो हानाय बिमुंखौ मोननो हादों। सुनील छेत्रीया भारतनि जानानै गासै 150 मुलुगनां मेच गेलेनायाव गासै 94 गलखौ सोनो हादोंमोन। सुनील छेत्रीया भारतनि जानानै जोबथा मेच गेलेगोन आरो बे गेलेखांनायनि उनावनो आजिरा लागोन होननानै मिथिनो मोन्दों। कभिसिल्डनि उनाव दायो कभेक्सिनआव साइड इफेक्ट नुजाथिनायनि दाबि खालामदों। बानारस हिन्दु मुलुगसोलोंसालियाव खालामनाय बिजिरसंनायाव बे साइड इफेक्टफोरा नुजाथिनायनि दाबि खालामदों। बानारस हिन्दु मुलुगसोलोंसालियाव खालामनाय बिजिरसंनायाव बाहागो लानाय सुबुंफोरनि 3 बाहागोनि 1 बाहागोसोआ कभेक्सिननि साइड इफेक्टफोर नुनो मोन्दों। बे सुबुंफोरनाव हां लानायनि इनफेकसन, थै लाथा खानाय आरो बिगुरजों सोमोन्दो गोनां बेरामफोरखौ नुनो मोननाय जादों। बिजिरसंगिरिफोरा बिजिरनायाव मोनदोंदि लाइमोनफोर, जर'खायै लाइमोन सिख्लाफोर आरो जायखिजाया एलार्जिजों मोगा-मोगि जानांनाय सुबुंफोरा कभेक्सिननिफ्राय खैफोदाव गोग्लैदों। उदालगुरि रौतायाव आबाद बिफाननि सेबनाय, लालपुरनि आलिया एग्र' एजेन्सिआव गोख्रों सेबदों। आबादाव बाहायनाय माखासे नंखाय मुलि हमनो हादों। इन्ड'फिल मुंनि फसंथाननि गेजेरजों पेकेजिं खालामनाय नंखाय मुलि हमदों। स्प्रिनसाप मुंनि आबादाव होनाय नंखाय मुलि फाननाया आबाद बिफाननि सेबनायाव सोराङाव फैयो। लकसभा बिसायख'थिनि समावनो मोन 44 मुलिफोरनि बेसेना खमायदों। नेशनेल फार्मासिउटिकेल प्राइजिं अथ'रिटिआ मुलिनि बेसेन खमायनाय खौरांखौ फोसावना होदों। बे मोन 44 बेसेन खमायनाय मुलिफोरनि गेजेराव दं डायबेटिस,
हार्ट डाइजिस, लिभार आइलमेन्ट्स, एन्टासिड, माल्टिभिटामिन्स आरो एन्टिबाय'टिक बायदि बायदि बेरामाव गोनां जानाय गासै मोन 46 मुलिफोरनि बेसेना खमायदों। साननि गोबां दुंखावनायनि जाहोनाव सासे सुबुंनि जिउ खहा। काछार जिल्लानि सत्य रन्जन कलेजनि सासे मावख'गिरि सयन दे मुंनि सुबुङा बेलासियाव कलेजनिफ्राय न'फारसे फैबाय थानाय समावनो लामायाव गरमखौ सहायनो हायैयाव गोग्लैयो। बेनि उनाव देहा फाहामसालियाव लांनाय जायो, नाथाय सयन दे मुंनि सुबुंनि जिउ खहा जानायखौ डक्टरा फोसावना होयो। बनसनिफ्राय इउपिपिएल दोलोआव जयेन जानायनि उनाव बिसायख'थिनि मडेल कड अफ कन्डाक्ट सोलिबाय थानाय समाव इउपिपिएल राजखान्थि दोलोनि बिसायख'थि फोसावदिंनायाव बाहागो लानायनि थाखाय चिरां जिल्लानि भारत-भुटान सिमना रुनिखाता बुरफार बालाबारि गुदि फरायसालिनि लोगो फोरोंगिरि अशक कुमार ब्रह्मखौ साख्रिनिफ्राय सासपेन्ड खालामबाय होननानै मिथिनो मोन्दों। दासिमनि मोननैसो गोनां खौरांफोरा बेनोमोन। गोजोन्थों।